निट आनजादाव फोसावजानाय उथ्रिसार जानो हानाय फंबायनिसिम जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय सिबिनायखौ जासिबाय आरो फंबायखौ आं बरायबाय। दा आं बेखौनो बुंनो सानदों जे जोङो दिनै धेमाजि जिल्लानि जानानै जोङो जोंनि ओनसोलाव जोंहा बे सोलोंथाइनि खेथ्रआव जों गोबां गोग्लैसोनानै दं। दा फैबाय थानाय समाव जोङो दिनै सासेल' मोननो हादों बा जोंनि जिल्लायाव सानै मोननो हादों। बे सानैल'आ जोंनि थाखाय साबसिन नङा। फैबाय थानाय समाव जि जोंनि फरायबाय थानाय स्टुडेन्टसफोर फरायसा फरायसुलिफोर बिथांमोनाबो साफा साफा फंबाय बायदि JEE पास जानो हागोन बा निटआव पास जानो हागोन बा गुबुन गुबुन बिथिङाव बिथांमोनाबो पास जानानै जोंनि नैबे धेमाजि जिल्लानि बर' माहारिनि गेजेराव सासे मोनसे गौरब देखायनो हागोन आरो फैबाय थानाय इयुन जोलैफोरनि थाखाय जोङो मोनसे मोजां लामा देखायलांनो हागोन। आं बेखौनो खावलायो आरो लोगोसे आं बेखौनो खावलायबावनो नंदों जे जोंनि फैबाय थानाय बोसोरावबो जोंहा बे एग्जामा जाबाय थागोन। दा बे एग्जाम जाबाय थानो थाखाय जोंनि दा फैबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे प्रिफारेन्स खालामो बा मा होनो बेखौ प्रेक्टिस खालामबाय थाखायो। फैबाय थानाय समाव जोंनो फंबाय बिनानावमोनखौबो जों आरो बरायबावनो मोनगोन। दिनै सानैल' जों बरायनो मोनदों, नाथाय फैबाय थानाय समाव जों बरायख'लायनो हायो मोननायखौ जों लुबैदों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बेखौनो खावलायबाय। दिनै आङो निटआव गाव जेसेबां हायो रिनिटआव मार्कखौ माबानानै आङो क्वालिफाइ जानो हादों बायदि मोनदों आरो दा। बेनिफ्राय दा काउन्सिलिंफोरनि थाखाय मोजाङैनो प्रिपेयार खालामबाय दङ डकुमेन्टसफोरनि थाखाय। आङो फार्स्ट अफ अल बयखौबो बिदिनो बुंनो सानो दे सिगांनिफ्रायनो जेब्ला जोङो 7-8फोर मोनहैयो जोङो जेबो हायाबाबो गिभ आप खालामनो नाङा होननो सानबाय आङो। दे आङो जेबो रोङा इदि होननानै साननो नाङा। बयहाबो माने गाव जेसे हायो नाजालांबाय थाबानो जाबाय। लागिले ABCD निफ्रायनो स्टार्ट खालामनाबाबो लागिले गोबाव समानो लायाथों होमबाबो माने मोजाङैनो हार्डवर्क आरो कनसिसटेन्सि लानानै माने नोङो जि सानदों बेखौ खालामफुंनो हागोन होननानै आङो बयनिसिमबो बुंहरनो सानदों आरो। आङो नायबाथाय मेनलि 11-12आव बांसिन फरायनांगौ जादों। जेनेबा टाइम टेबोल बानायनाया मोजां, इनिखायनो आङो बिदिनो सानावबो जेब्ला सम मोनो फरायो आरो हरावबो फरायोमोन। नायबाथाय मिनिमाम आवार आङो फरायनाया 8 आवार्स बा बिनिख्रुइ बांसिन फरायदोंमोन आरो। आङो फार्स्टआव क्लास 10 सिम आङो बोराइ बाथौ इंलिस मिडियाम स्कुलाव फरायदोंमोन। बेनिफ्राय क्लास 11-12खौ आङो डिब्रुगड़नि राधा कृष्णनि स्कुल होननाय कलेजाव फरायदोंमोन आरो। साबायखर थाबाय बयनिसिमबो आफादनिसिम। मानो होनना बुंबा बिमा बिफाया बयहाबो मोनसे सिमां थायो फिसा फिसौनि थाखाय। बेखौ लानानै जों गथ'खौ मोजां बोसोन होदोंमोन आरो लोगोसे बिदि जोङो बिमा बिफानि आरो रायजोफोरनि बोसोनखौ लानानै दिनै आंनि फिसाया निट आनजादाव उथ्रिनो हाबाय। बेनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। आरो लोगोसे जाहाथे बयबो न'खरानो जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा बिमा बिफाया जाहाथे गथ'फोरखौ मोजां बोसोन होनानै बिदि गेदेर गोलावसिम दैथायहरनो हागोनखौ आसा फारिनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय।